खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 4 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ जब एक्शन डे महरै फालिनाय जायो। जब एक्शन डेआ मोनसे बोसोरारि हाबाफारि जाय नभेम्बरनि गिबि समबाराव जायो। बेखौ 2008 मायथाइयाव क्लिन्टेन्सियेल केरियारजों सुबुंफोरखौ जिउ राहा लानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय बानायनाय जादोंमोन, जाय गावसोरनि गोसो गुदुंफोरखौ आबुं खालामगासिनो आरो गोरोबहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ फ्लेग डे इन पानामा, रिक्रेजन डे टास्मेनिया आरो कालार दा अरेन्ज डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 4 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ जब एक्शन डे महरै फालिनाय जायो। जब एक्शन डेआ मोनसे बोसोरारि हाबाफारि जाय नभेम्बरनि गिबि समबाराव जायो। बेखौ 2008 मायथाइयाव क्लिन्टेन्सियेल केरियारजों सुबुंफोरखौ जिउ राहा लानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय बानायनाय जादोंमोन, जाय गावसोरनि गोसो गुदुंफोरखौ आबुं खालामगासिनो आरो गोरोबहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ फ्लेग डे इन पानामा, रिक्रेजन डे टास्मेनिया आरो कालार दा अरेन्ज डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 4 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ जब एक्शन डे महरै फालिनाय जायो। जब एक्शन डेआ मोनसे बोसोरारि हाबाफारि जाय नभेम्बरनि गिबि समबाराव जायो। बेखौ 2008 मायथाइयाव क्लिन्टेन्सियेल केरियारजों सुबुंफोरखौ जिउ राहा लानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय बानायनाय जादोंमोन, जाय गावसोरनि गोसो गुदुंफोरखौ आबुं खालामगासिनो आरो गोरोबहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ फ्लेग डे इन पानामा, रिक्रेजन डे टास्मेनिया आरो कालार दा अरेन्ज डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।